दान्दिसे समनि थाखाय भिडिअ गुसुङैब्लाबो लाबोनाय जादों। लाबोनायनि जाहोनाबो जाहैबाय बिथां रन्जित बसुमतारी बिथाङा दिनै स्टेटमेन्ट मोनसे होदों। गावनि समस्थियाव गावनि 14 चिराङावहाय मा डेभेलपमेन्ट खालामदों, PWनिफ्राय बा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय आरो सोरनिफ्राय बेसेबां डेभेलप खालामफैदों बेखौ बिथाङा दिनै हिसाब होदों। बबे जायगायाव बबेयाव दालां बानायदों, फिथाबो हास'नो नागिरदों। बहाबा जायखिजाया स्टेट डेभेलपमेन्टनि गावसोरनि UPPL सरकारा बहा मा मावदों बिनि बारै एसे हिसाबखौ होदों। थ' बिदिब्ला नोंथांमोना एसे दान्दिसे खोनासंनानै लादो। लोगोसे बियो मा बुंदों, दिनै पलिटिकेल हान्जानि बाथ्राखौ बारा बुङाखै। खारन 25आव एसे बोरैबा जाहैगोन बियो। 25आव एसे दै गांहैगोन, बांगाल दैया। आं थाखाबायानो बिनि सायावहाय होखागोन, जेबो खोथा गैया। बिनि एगेन्स्टआव आं नङाब्लाबो सोरबा सासेथ' होगोन। बिनि उल्थायाव ओंखारनांगोन ना एसे, बेफोरबायदि आरोखि। थ' जाय हक दिनै बिथाङा मोनसे बाथ्राखौ आं मोजां मोनदों, BPFआ मा मावदों मा मावाखै। खारन बियो बे BPFनि जाखिनि हान्था मेला बानायनाय लामा रड बेफोरबायदिनो थाबायनानै बिथाङा बैसोबो जाबाय। हयथ'बा बिथांखौ बारा इनसाल्टबो खालामनायाबो मोजां नङा। खारन बिथाङा बे लामाजोंनो थांलाय फैलाय, ओंखायनो बारा बुंनो नागिराखै। डेभेलपमेन्टनि खेथ्रआव जाखिनि हिसाब होदों थिगैनो दङ। थ' बिदिब्ला बिथांनि जाखिनि डेभेलपमेन्ट बा लामा हान्था मेला खालामनाय बिनि बारै माखासे बाथ्रा बुंनायखौ दङ। एसे खोनासंनानै लादो। दिनै जोंनि 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव मानब प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPL सरकारा बेसेबां खामानि मावदों बेखौनो जोङो जथायै 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव जोङो फिथा होनो नागिरदों मावखांनायखिनिखौ। नैबे बेंटल सेरफां प्राइमारिनि सिङाव फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय दासिम 21टा जाबाय। बेनिफ्राय बोसोरनैनि गेजेराव बेनिफ्राय PWDनिफ्राय दा मोनसे वाटार रिसोर्सनिफ्राय दा मोनसे कनस्ट्राक्सन जागासिनो दङ। PWDनिफ्राय मोनसे दालां जागासिनो दङ। बे बुरिजार मा दालां होनोमोनलाय, मा दैमामोनलाय, देवल बेरेन्सि दैमानि सायाव बियो 49 लाखनि। बेनिफ्राय नैबेयावहाय जोंना आवजार स्कुला, बेयाव सोलोंथाइ बिफाननिफ्राय चिफ सारनिफ्राय कनस्ट्राक्सन मोनसे। टटेल जोंनियाव 23 बे प्राइमारिनि गेजेराव जालांबाय। मोनथाम सोलिनायजों लोगोसे जालांबायखौनो होननांसिगोन। 24 गतिके आगुनि सरकारा मा मावदों मा मावाखै जों बेखौ बुंनो नागिरा। दिनै जोंनि सरकारा मानसिफोरनि, रायजो राजाफोरनि हान्था मेलानि गाहामनि थाखाय बा फरायसाफोरा जेंना दाजाथों, सोलोंथाइनि बेलायावहाय रायजो राजाफ्रा बिजनेस मावनानै जानो हाथों। साफ्रोमनोबोथ' जों गभमेन्टनि स्किमखौ होनो हाया। हान्था मेला राहा लामाया थिग जायोब्लानो जों गावबा गाव बिजनेस मावनानै जानो हायो। बे राहाजोंनो जोङो बोसोरबानि गेजेराव जों हानायमानि फिसा फिसौ खामानिफोरखौ जों फोजोबनो नागिरदों। गिदिर खामानियाथ' एस पार दा नर्म्स फैबाय थाखायो। बाखि आं खोब गोजोननाय मोनदों, बे बियाबनि रायजो राजाफ्रा आंखौ दैथायहरबाय आरो आंबो हानायमानि रायजो राजानि थाखाय खामानि मावनो नाजागासिनो दं। दिनै आं दा फिथा हानो नागिरनाया टटेल 15टा। बाखिया अनगयिङाव दं, माखासेया सिगां थांनाय बोसोराव जानानै थांखानायनि। बिथाङा जाहैबाय 15टा खामानि कमप्लिट जानायनि फिथाखौ हास'गोन। माखासेया अनगयिंखौ जागासिनो दङ, कनस्ट्राक्सना खामानिया सोलिगासिनो दङ। जाय हक बोसोरथामाव बिथांमोना अनगयिं बोसोरथामावहाय बिथांमोना 15टानि नै दिनैहाय मोनसे फिथा हास'नो नागिरदों। 15टा कनस्ट्राक्सन खामानि मावनाया कमप्लिट जाबायनो, बिनि फिथाखौ हास'नो नागिरदों। फैबाय थानाय समावहाय समखौ नेनानै थानो, मा समाव मा बुंस'नो। पलिटिसियानफोराथ' माथो होनना बुंबावनाय, नोंनि मोजां ओंखाम जानायखौ बै मोनसे हान्जाया सैनाय नङा, बै मोनसेया मोजां ओंखाम जानायखौ बै सासेया मोजां मोननाय नङा। खारन हाब्रुआ बिदिनोसै, सारलायबाय थायो।
बेफोरबायदिजोंनो सोलिलांनांसिगोन बुहुमावलाय आरो माथो दंबावो। जाय हक मानसिया थांना थासान्दि हारिनि मोनसेब्लाबो एसेब्लाबो खामानि मावना थांनायासो देरसिन खामानि। थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बावहायनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारि।